दिनै आङो सासे बिजाथि हिसाबै माने नमिनेशन पेपारखौ गथायदों साफागुरि 63 नं साफागुरि समस्तिनि सासे केन्डिडेट हिसाबै आरो हाजार हाजार रायजो राजाया मुसलपुरनिफ्राय आंखौ बिलाइ हरदों आशीर्बाद हरनानै देरहासार जाथों होननानै इतिमध्य रायजो राजानि मददखौ आं मोनबाय आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो साफागुरि समस्तिनि जा रायजो राजाफोर सेंग्रा सिख्ला आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो गोसो सिंनिफ्राय आं खुलुमनाय जासिहरबाय जे बिथांमोनहा दिनै नमिनेशन गथायनायनि दिनावनो दिन्थिबाय जे बिथांमोनहा गोसो गोरबोजों आंखौ नाजावनानै लाबाय जुजिनायाथ' बयबो जुजिगोन हितेश बसुमतारिल' नङा बावहाय रायजो दलनि बे केन्डिडेट दङ बा सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गसंगोन गणतन्त्रआथ' बेनो बिथांमोनाबो जुजिथों किन्तु दा जिहेतु बिटिआरआव बिटिसि सरकारा जिहेतु इउपिपिएलनि बिजेपिनि आरो गण सुरक्षा पार्टिनि बे हिसाबै रायजोफ्रा बुजिनो हायो जे बे समाव मा दलजों थायोबा रायजोफ्रा गामिनि जौगाखांनाय ओनसोलनि जौगाखांनाय मोनगोन बे हिसाबै इउपिपिएलनि केन्डिडेट जेराव जेराव दं इउपिपिएलनिनो होगोन आरो बिजेपिनि केन्डिडेटनो बबावबा जोङो हगारदों इउपिपिएल हिसाबै बिजेपिनि केन्डिडेटनोबो भट होगोन आरो बिदिनो गुबुन गुबुन हानजाफ्राबो गेलेगोन ओंखायनो हितेश बसुमतारिया सासे बिजाथि हिसाबै गसंदोंबाबो जिहेतु कंग्रेस आरो एआइइउडिएफ महाजोतखौ लानानै बिथाङा गसंदों कंग्रेस एइउडिएफनि बाहाय खुनु गोहोम गैया आरो बिपिएफआ खुनु गोहोम गैला बेखौ थांनाय बिटिसि इलेक्सनावनो फोरमान खालामखाबाय ओंखायनो बेखौ लानानै गिनांगौ गैया बिथांमोननि सिंनि खोथा बिथांमोनाव सोरबा बोराबलायदों मादों आरोबावथ' हयथ' थानेस्वर बसुमतारिल' नङा आरो सानैसो सोरबा नेताफ्रा रिजिगनेसन होनानै ओंखारबावनोबो हागौ बेखौ लानानै जोंहा जेबो रायलायनांगौ गैया जेखियानो जा बयबो गोसो गोजोनै शान्ति बर्न भाबै दावराव दावसि गैयालासिनो भटखौ होनांगौ आरो जायनो गोसो होनांगौ आरो बेखौनो आं मिजिंथियो जे बे समाव जिहेतु बिटिआर सरकारा इउपिपिएलनि रायजो राजाया इउपिपिएलनोनो भट होनानै दिसपुरावबो सरकार खालामनायनि मोनसे सुबिदाखौ होगोन बुंबाय थाथों जोबजासे बुंथों 6 तारिख एप्रिलसिम 5 तारिख एप्रिलसिम बिथांमोना मा बुङो बुंबाय थाथों जेबो नङा आं जेबो नङा इसुआ जोंना इउपिपिएलनि इसुआनो जों आंनिबो इसु आरो लोगोसेनो साफागुरि समस्तिखौ डेभेलप खालामनांगौ आरो बेवहाय गामि सिंनि लामाफोरखौ डेभेलप खालामनांगौ स्कुल कलेजनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनांगौ आरो आइजोफोरनि जेंना दङ जोङो मोनसे इस्ताहार बानायबाय आरो दै खुरखानाय फिसा फिसौ माने जाम्फैनि एबा दैमा दैसानि जेंना दङ आरो खोथाया जाहैबाय मा खालि जों फिसा फिसौ जेंनाखौ सुस्रांनायल' नङा बेखौ आरोबाव गोदान मोनसे महर होनांगौ बे समस्तिखौ बे बयबो बुंगोन बे बाथ्राखौ नाथाय महाजोता सरकार दाया बिजेपिनि दैदेननायावनो जि मित्र जट जादों एलायन्स जादों बिसोरनो गभर्नमेन्ट दागोन बे 100% रोखा ओंखायनो जोंबो फैगौ गभर्नमेन्टनि बाहागो जोङो दा 11थायाव गेलेदों 11थायावबो देरहानायनि मोनसे आसा दं